खुलुमबाय बियो बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव दिनै मोनसे सावरायजन हाबाफारि बे सावरायजन हाबाफारिया जाबाय आथिखालाव आसामाव बिसायख'थि आरो बड'लेण्डनि राजखान्थि बे बिथिङाव सावरायथुन हाबाफारियाव हांख्रायना लाबोनाय जादों एक्स-एनडिपि एबा इउनाइटेड फराम अफ एनडिपि नि दैदेनगिरिमोन फारियै हारिमु खुलुमबाय आरो दि बानस लोगोसे बनसुनि आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारी खुलुमबाय आरो सावथुन मुलुगनि सासे जर'खा एक्टर लोगोसे समाज सिबियारि आरो लिरगिरि सिनेन बसुमतारी खुलुमबाय गासैखौबो बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव बरायदों आरो दिनैनि बे सावरायथुन हाबाफारियाव मैखोमै बाहागो लानो थाखाय बिथांमोनहा नुजाफैदों जों सावरायगोन आसामाव बिसायख'थि आरो बड'लेण्डनि राजखान्थि आथिखालाव बड'लेण्डआव आसाम बिसायख'थिनि दोहौआ नांफुबाय आरो बे बिसायख'थियाव दहमै बिपिएफ इपिपिएलनि राजखान्थियारि जुजिलायनाया बांसिनै गोहोम गोग्लैगोन बेखौ नुनो मोननाय जादों आरो बेवहायनो बिजेपिआ मोनब्रै बियाबाव बिजाथि फसंदों एनडिएनि हिसाबैहाय बिपिएफनि सापर्ट लानानैहाय दा जों गुबैयै आथिखालाव राजखान्थि थासारिया मा रोखोम जादों बिनि सायाव जों सावरायगोन आरो रायजो राजाया बिनि सायाव माबा मोनसे मोन्दांथि दङब्ला बेखौबो एड खालामहरनो हागोन 9954199764 बे जानबुं नाम्बाराव बुंफिनदों 9954199764 बे जानबुं नाम्बाराव नोंथांमोना WhatsApp एबा मेसेजनि गेजेरजों बाहागो लाफाहरनो हागोन दा गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय सिबिनाय होनानै जोंनि हाबाफारिखौ जुरिदों आरो बे बड'लेण्डनि राजखान्थि थासारियाव आथिखालाव गावनि मोन्दांथिखौ बुंथिजेनगोन दि हारिमु बिथांखौहाय बुंनो आं खाबु होदों दि हारिमु नोंथाङा आथिखालाव बड'लेण्डनि बे हालामाव जाफुनाय राजखान्थि थासारि बे हिसाबै फैबाय थानाय 9 एप्रिलाव जानो गोनां जि आसाम बिधान सभा बिसायख'थि एबा इलेक्सन बे इलेक्सनाव बिटिसिआव थानाय 15था बियाबाव जों बेरायदों 15था बियाबाव जों खामानि मावबोदों आरो बे हिसाबै आं नुनो मोनदों बे बिटिसिआव थानाय जे 15था बियाबफोर दङ बे 15था बियाबाव एनडिएनि जि बिजाथिफोर थामहिनबा बिपिएफनि जि 11 जन बिजाथि आरो बिजेपिनि जि 7 बिजाथि बिथांमोनखौनो गोजौ मासि लानानै देरहागोनखौ जोङो रोखायै बुंनो हायो जोंनि एनालाइसिस आरो जोंनि मावनायनि बेलायाव फिथाइखौ जों बिदिखौ नुहुरनानै दङ आच्छा सिनेन बसुमतारी नोंथाङा आथिखालाव आसामनि बिसायख'थि आरो बड'लेण्ड थासारिनि सोमोन्दै मा मोन्दांथि दङ आच्छा बिनि सायाव आं बेखौनो बुंनो सानगोन दानि जि बिसायख'थिनि दोहौ बे दोहौआव सारा बिटिसि आरो सारा आसामाव गाव गावनि राजखान्थि हान्जाखौ लानानै दा जाय बिजाथिफोरखौ लानानै गावबा गाव देरहाहोनायनि जि दोहौ जादों बेवहाय बेसिकेलि आङो बिटिसिनि खोथाखौ बुंगोन आरो दानि जिथु बिसायख'थिनि फोसावदिं मेलाव लैहोर जिथु दोहौ नुदों बे दोहौआव आङो बिपिएफ राजखान्थि हान्जानि फारसे गुबुन गुबुन दल आरो राजखान्थि हान्जानिफ्राय बाहागो लानो आरो मदद होनो जइन जानायफोरखौ नुनो मोनदों गमामा दिनैनि बे फैगौ 9 थारिख आसाम एसेम्ब्लिनि जिथु बिसायख'थि जानो फैगासिनो दङ बे बिसायख'थि खालि गमामा बिटिसिनि खुंगिरि हाग्रामा महिलारि मानगोनां बिपिएफनि आफादगिरि दैदेननाय बिपिएफ दलानो फैगौ 9 थारिखनि बिसायख'थियाव दानि दोहौखौ नायनानै एबा बिपिएफनि जिथु गोख्रों मोनसे पदक्षेप आरो बिपिएफनि फारसे बयबो रायजो राजानि
जितु सहाय आरो मदद बेखौ नायोब्ला बहाय जेबो बुंनांगौ आरो गोनो गोथो गैया बिपिएफनि साफ्रोमबो बिजाथियानो फैगौ 9 तारिखनि भटखौ मोननानै रायजोफ्रा जोंनो भट होनानै बिपिएफनो भट होनानै गोबां बिजाथिखौ साफ्रोमबो जेसेबां बिजाथि दङ बेखौ देरहाहोनानै फैगौ आसाम एसेम्ब्लिनि सरकारखौ जौथ' भाबै एलायन्स सरकार खालामनो हागोन होननानै आं सानो। आच्छा दि बान्सल नोंथाङा मा नुदों? आंनि नोजोरावबो बेनो जोंहा जिहेतु बिटिसिआ मोनसे काउन्सिल गभर्नमेन्ट हिसाबै बिपिएफ आरो बिजेपिआ सरकार खुंगासिनो दङ थ' बे नोजोरजोंबो प्लास दिनैनि थारिखआव जों जिखिनि वेबफोर नुदों बा जोङो बारग' एनडिपि इउनाइटेड फर एक्स एनडिपिआबो एनडिएनि जेसेबांखिनि बिजाथिफोर दङ बिपिएफनि बिजाथिफोर दङ जों सापर्ट एक्सटेन्ड खालामदों जोंनिफ्राय थ' बेबायदिहाय जोङो गोथौयै सिन्था खालामनानै जोङो बुंनो हायो जे एबारनि जि बिसायख'थि 9 तारिखआव जानो गोनां जि बिसायख'थि बे बिसायख'थियाव एनडिएनि आरो बिपिएफनि बिजाथिफोरा मोजां मोनसे भट लानानै देरहालांगोन आरो रायजो राजानि मावनो गोनां जि खामानिफोर दङ बारग' एनडिपिनि मावनो गोनां जि खामानिफोर दङ बेफोर गासैखौबो मावफुंनो हागोन होननानै जों फोथायनानै जों दाथियै बुंनो हायो। आच्छा बनसुनि आफादगिरि बनजित मन्जित बसुमतारी नोंथांनि मोन्दांथिया? फैगौ जितु आसामनि जि एसेम्ब्लि इलेक्शन दा बेवहाय जोंनि स्पेशली जोंनि काउन्सिलावहाय बिटिसि बे काउन्सिलावहाय जि जोंनि जि इन्टेलेक्सुवेल्सफोर जोंनि जि भटार्सफोर बिथांमोना डिपलि एनालाइज खालामनानै जितु थांनाय लास्ट 5 years जितु बर'फोरनि माखासे जि काउन्सिलनि पावार एन्ड फांसन्सफ्रा जितु माने बियो डिटेरियेट माने उनफिननानै दिनै मोनसे गाज्रि थासारियाव फैदोंमोन। दा जोंहा दिनै काउन्सिल गभर्नमेन्टआव जोंनि दानि जि रुलिं जों नुनो मोननायाव बिपिएफ गभर्नमेन्ट जेब्ला फैदोंमोन अब्ला जोंहा माखासे पावार्सफ्रा फैफिनदों आरो बेजों लोगोसे जितु जोंनि इएमफोर एबा जोंनि चिफ डेपुटि चिफ बिथांमोना जि मोनसे केबिनेट मिनिस्टार्सनि रेंक एबा मर्यादा दंमोन बे बियो इन रिटार्न फैफिननायखौ नुनो मोनदों। आरो बेजों लोगोसे माखासे डिपार्टमेन्ट्सफोर 16टा डिपार्टमेन्ट जायखौ लास्ट प्रिभियास गभर्नमेन्टआव लास्ट 5 yearsआवहाय जितु डिसिनो हरफिननाय जादोंमोन दा बेफोर इन रिटार्न फैफिनदों। दा बेफोर जि जोंनि इन्टेलेक्सुवेल्सफ्रा जि सिन्था खालामनानै बेफोरनि सायावनो बे गभर्नमेन्टखौ दानि जि प्रेजेन्ट गभर्नमेन्टखौ बिथांमोना लाबोदोंमोन मोनसे ट्रास्ट मोनसे आसानि सायाव। दा आं आसा खालामदों दा मानसिफ्रा दिनै एखे मानसिफ्रानो दिनै आरो बांसिन जिहेतु गोबां खामानि मावनांगौ दङ जिहेतु लास्ट 5 yearsआवहाय जों नुनो मोनदों दा एनडिएफनि इस्युसफ्रा जोबनानै थाङाखै जिहेतु सिगनेचारिस बिथांमोना दासिमबो जेलाव दं मानगोनां फाउन्डार एनडिएफ रन्जन दैमारि बिथाङा। बेनि गेजेरावहाय जोङो उइदिन गोदान गभर्नमेन्ट दानाय लोगो लोगो दानि प्रेजेन्ट गभर्नमेन्ट बिपिएफ गभर्नमेन्टखौ बिथांमोना माखासे जि पेन्डिं लं पेन्डिं एनडिएफफोरनि एनआइए केस गोनांफोर जितु फांसिनि अर्डार लाइफ टाइम इनप्रिजनमेन्टफोर जेल जानाय बिथांमोना दिनै रिलिज जानानै फैबाय। आं आसा खालामदों दि दानि जि परिस्थिति जि जोंनि स्पेसियेलि 15टा सिट जोंनि बिटिसिआवहाय दा बेखौ नायोब्ला माने मानसिफ्रा दिनै दानि जि प्रेजेन्ट बिटिसि गभर्नमेन्ट दं बिपिएफ गभर्नमेन्ट बिनि सायाव बांसिन ट्रास्टखौ जों नुनो मोनदों प्लास आरो हाइ एक्सपेक्टेसन दङ जितु गोबां माखासे पेन्डिं इस्युसफोर दं। हमनानै लादो जोंहा 2003नि 2020नि माखासे सुक्तिफोरनि माखासे थालांनाय दफाफोर दं आरो 2020आवहाय जि सान्ति सुक्ति एनडिपि आरो बिपिएफजों सान्ति सुक्ति एनडिपि आरो एबसुजों जि जादोंमोन जि एक्सटेनसन अफ भिलेजेस आरो बिथांमोना दिनै सनितपुर बिश्वनाथ दि गोबाङानो दिनै मोनसे माने निउ डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसन जानांगौनि मोनसे प्रभिजन दं आरो प्लास माने बेखौ फुल फ्लेजेड जितु जोंनि बिटिसि 6 शेड्युलावहाय सोनायनि मोनसे परिबेस दं। दा लास्ट 5 yearsआव बेफोर जानानै थाङाखै दा मानसिफ्रा दिनै बिनि सायाव हाइ एक्सपेक्टेसन दं आरो लास्ट जितु जोंनि नोजोराव आंनि अपिनियनावहाय दि जोंनि पिपोल्स मेन्डेट दि रायजोफ्रानो गोसो जानानै माने फर द ग्रेटार इन्टारेस्ट अफ जोंनि बर' ससाइटिनि थाखाय जितु बिपिएफ गभर्नमेन्टखौनो लाबोदों आरो एबारबो एसेम्ब्लि इलेक्सनाव बिथांमोनखौ दैथायहरनानै बांसिन मिनिस्टार्स मोननायनि जि सिमां आरो बेजों लोगोसे जोंनि पेन्डिं इस्युसफोर बर'फोरनि जि मावनायनि जि माने बाखि दंबावो
बेखौ दिनै रायजोफ्रा मावनो थाखाय सिन्था खालामनाय सावरायनायखौ जों नुनो मोनदों। आदसा जोंनि दा समनि सावरायनाय जागासिनो दङ जे आसामाव बिसायख'थि आरो बड'लेण्डनि राजखान्थि। बड'लेण्डनि राजखान्थि बुंनाय लोगो लोगोनो बेवहाय आरो जोंहा गोदान मोनसे एक्ट दङ, बे जाहैबाय जे APB अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड मोनसे पलिटिकेल पार्टि जोनोम जादों आरो बे APBआ थांनाय BTC बिसायख'थियाव बाहागो लादोंमोन, नाथाय MLAनि दा आसामनि जोंनि बिसायख'थि जानो थांगासिनो दङ बेवहाय BPFखौ मदद होनो बिथांमोना उदाङै डिसिसन लादों। दिनै मा इस्यु लानानै एबा BPFखौ मा फोथायनाय लानानै APBआ मदद खालामदों बिनि सायावहाय बान्स' बिथाङा मा बुंनो नागिरो? जोङो थांनाय BTC इलेक्सनाव APBखौ जों जोनोम होदोंमोन आरो जोंनि राजखान्थि हान्जा जोनोम होनायनि गुबै कारना जों नायबाय जे BTCआ नैबे 5 इयार्सआव गोबां मोनसे गाज्रि अबस्थायाव आरो BPFखौबो नैबे बायदि माने सिटआव देरहानानै सरकार दागोन बेखौ जोङो नुहुराखैमोन आरो बिनिखाय जोङो APBखौ जों जोनोम होनानै BTCखौ बासायनांगौनि सार्थआव जोङो राजखान्थियाव बाहागो लादोंमोन। जोङो जिहेतु BTCखौ जों ओरैनो मोनाखै, बेयाव गोबां थैनि बुलिजों जों बर'फ्रा बा बे BTCआव थानाय रायजो राजाफ्रा बेखौ मोन्दों, गोबां बावसोमनायनि गेजेरजों जों बेखौ मोननो हादों। बेवहाय बेबायदि बावसोमनायनि गेजेरजों मोननाय मोनसे खुंथायखौ जों आद्रि जानायखौ जों लुबैयाखैमोन आरो BTCखौ बासायनांगौनि थाखायनो जोंबो अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डखौ जों जोनोम होनानै खामानि मावदोंमोन। फाइनालि जेब्ला BTCनि रिजाल्टआ फैबाय बेयाव जों नुबाय 20टा सिटआव BPFखौ देरहाहोबाय BTCनि रायजो राजाफ्रा। बा जोंनि थांखिया BTCखौ बासायनायमोन। दिनै BPFखौ हाग्रामा महिलारि गेदेमा बिथाङा दैदेनदों। बिथांनि 17 इयार्सनि जि BTC खुंथाय बे जारिमिन जानानै दङ। जोंनि ओनसोला जिर'निफ्राय मोनसे लेभेलाव जों मोनफैदों, बेखौ आं बुङाबाबो गासैबो रायजो राजाफ्रा मोजाङै मिथिगौ। थ' जोङो जिहेतु जोंनि खुंथाय गोहोखौ गावनियाव लाबोफिननो नागिरदोंमोन, दिनै हाग्रामा महिलारि बा BPFआ लाबोफिननायाव जोंहा बाजानाय गैया। जों मोनाखै मालाय मा जानो, जोंनि मानसिनि आखायाव थाफाफिनदों। बे जोंनि थांखिया इनडाइरेक्टलिबाबो जाफुंदों। थ' बिदिहाय जोङो नैबे बिधान सभा बिसायख'थियाव APBनिफ्राय जोङो केन्डिडेट जोङो होनो थिग खालामाखै, मानोना जोंनो रिजाल्टखौ दिन्थिबाय APB हिसाबै रायजो राजाफ्रा माबायदि भट होदों BTC इलेक्सनाव। फारसेथिं APBखौ बारग'इन दिब्या जोनोम होदों। बारग'इन दिब्यनि गोख्रों समायसा दङ आरो बे समायसाफोरखौ समाधान खालामनो थाखायबो जों APB राजखान्थिखौ जोनोम होनानै पलिटिकेल पावारखौ जोंनि आखायाव लानानै जोंनि समायसाखौ समाधान खालामनो नागिरदोंमोन। दा दिनै जों जोंनि आखायाव पलिटिकेल पावारखौ मोना मालाय मा जानो, BPFनि आखायाव फैदों। जाय बेक्तिया दिनै मिडियाफ्रा सोङोब्ला BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारि सार बिथाङा NDPनि समायसाखौ सुस्रांनायनि बेलायाव जेब्ला मिडिया बिथांखौ कुइसन खालामो, बिथाङा सिदानो बाथ्रा बुङो, आं खालामगोन, आं हागोन, आं मावगोन, नोंसोरनि मोनफ्रोमबो समायसाखौ समाधान खालामगोन। बेबायदि बाथ्राखौ जोङो नुनो मोनबोदों। खिन्थु जोङो थांनाय 5 बोसोरनि जि गभर्नमेन्ट बेयाव जों नुदोंमोन मिडिया जेब्ला सोंदों बारग' NDPनिफ्राय डिप्युटि चिफ दङ जोंहा गबिन्द बसुमतारी, बिथांखौ जेब्ला सोंदों NDPनि बे समायसाखौ समाधान खालामनायनि बेलायाव बिथाङा खायलेङै एन्सार होनायखौ जों नुबाय थादोंमोन जे बेखौ गभर्नमेन्टआ हाया, जेलनिफ्राय बरननो जों हाया, बेखौ आयेनासो खालामगोन, कर्टनिसो खामानि, बेबायदि बुंनानै नेग्लेक्ट खालामना दोननाय बायदि जों मोन्दोंमोन। बेयावहाय जोंहा बिसोरनि सायाव फोथायनाय गैयामोन। बरन्थ' जोङो नैबे 6 बा 7 मान्थ जि BPFनि गभर्नमेन्ट बेयाव BTCनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिथांनि खुगानिफ्राय जोङो पजिटिभ रेसपन्सखौ जों मोन्दों आरो बाथ्राल' बिथाङा बुङाखै, मावनानै बियो देखायदों। NIA नांनानै जाय जोंनि जोहोलावफ्रा जोबथेसालियाव दङमोन, जिउ जोबजासिम साजा लानो गोनां जादोंमोन, फासिनि अर्डार मोन्दोंमोन, बिथांमोनाबो दिनै उदां अख्राङाव फैनो हानायखौ जों नुदों। थ' अब्ला जोंनि जि हास्थायनाय आरो लुबैनाय बेयो दिनै जाफुंनो थांगासिनो दङ आरो दिनै रन्जन सारनि जि केस बे सुप्रिम कर्टआव सोलिगासिनो दङ। बेयाव दिनै बिनि समायसा जोबनानै फैनांगौआव गभर्नमेन्टनि गोबां आशीर्बादनि जाहोनफोर फैगोन बा आशीर्बाद नांगोन। थ' बे बिथिंजों जों नायनानै जों दिनै केन्डिडेट होनाय लोगो लोगोनो जों सोरनिबा एगेन्स्ट थांनांगोन, जों केन्डिडेट फोसावनाय लोगो लोगोनो जों सोरखौबाबो बुंनांगोन। दिनै जायफ्रा जोंखौ मदद खालामबाय थादों बिथांमोननि हेंथाबो जों थांनो गोनां जागोन। थ' बेवहाय गासै बेबायदि बाथ्राखौ जों सिन्था खालामनानै नैबे बिधान सभा बिसायख'थियाव जोंनिफ्राय बिजाथि जों फोसावनाय जायाखै आरो जोङो पावार लुबैनानै पलिटिकेल पार्टि जों जोनोम होआखै। आं दहायबो बुंदों जोंनि थैजों बायनानै मोननाय मोनसे खुंथाया गाज्रि अबस्थायावमोन, बेखौ बासायनो थाखाय जोङो APBखौ जोनोम होदोंमोन। बारग' NDPनि जेसेबांखि समायसा दङ बे समायसाफोरा जिहेतु नैबे 5 इयार्सआव सुक्तिनि उनाव जायफोरा सुक्तिकारिमोन सिगनेटारिमोन बिथांमोनानो सलायदोंमोन, गभर्नमेन्टआव जिरायनानै दंमोन, बिसोरो नेग्लेक्ट खालामना दोननायखौ नायनानै जोंनि समायसाखौ जों समाधान खालामथारनांगोन, बेबायदिहाय जों सिन्था खालामनाय APBखौ जों जोनोम होदोंमोन।
दा जों हायाब्लाबो गुबुन मोनसे लामाजों जोङो पजिटिभ जानो थांनायखौ नुहुरनानै जोङो जोंनि बिजाथि होनायखौ जों दोनथ'दों। सिरेन बसुमतारी, जों नुनो मोनदों जे बे खेबनि बिसायख'थियाव मोन 15 बियाब बड'लेण्डआव जिथु दङ MLA नि बियाब, बेवहाय BPFआनो देरहाजोबनायनि बायदि नुहुरदों बा नुहुरोमोन। तत्सत्याव NDAजों एलायन्स जानायनि गेजेरजों BPFआ NDA एबा BJPजों लोगो नांनानै 4 गाहाम सिटखौ BJPनो हगारना होनाय जादों। दा बियो BPFनि थाखाय लुजार ना प्लास? बिनि फिननाय एबा बिनि फोरमायथिखौ आं बेखिनिखौनो बुंगोन जे दिनै जोङो BPF हिसाबै BTCखौ 28था बियाबाव देरहानानै दिनैहाय BTCखौ हाग्रामा महिलारि दैदेननाय सरकारा दिनै 5 दान जाबाय आरो जोङो एबसुलुट मेजरिटि मोननानै BTCखौ सालायदोंब्लाबो नाथाय जोंहा थाखा फैसा आरो सरकारजों गोबां माखासे मावनांगौ लगिया दङ। बिनि थाखायनो नैबे फैगौ 9 थारिखआव जानो गोनां आसाम एसेम्ब्लिनि 126टा समस्तिनि जिथु बिधान सभा इलेक्सन बा निर्बाचन बा बिसायख'थि, बावहाय जोंनि केन्द्रीय कमिटि BPFनिफ्राय दैदेनगिरिफ्रा हयथ' नैबेखौ सिन्था खालामदों जे जोङो जुदिअ एबसुलुट मेजरिटि लानानै जोङो BPF गभर्नमेन्टखौ सालायदोंब्लाबो नाथाय जोङो BTCखौ दैदेननायाव गोबां जोंहा आसनि एबा उन्नयन बा जौगानाय हाबाफारि मावनांगौलाय आरो थोंजोङै जोङो जि हयथ' केन्द्रीय सरकार भारत सरकारजों जोंहा अनसुंथाइ एबा रां बावजा लाबोनो जोंहा बेबादि खाबु गैयैलाय जोङो BTC गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टजों लोगो नांनानै जिहेतु सरकार खुंनांगोन आरो जोङो आसनिफोर लाबोनांगोन आरो मदद लानांगोन। बिनिखायनो जानांगौ बियो जे जोङो दानि बर्थमान आसाम गभर्नमेन्टनि BJPजों जोङो 4 सिटखौ हंगारनानै एलायन्स हिसाबै जोङो दिनै देरहालांनानै आसाम सरकारखौ खुंनायाव जोंहा मदद होयोब्ला जोङो माखासे मानि मिनिस्ट्रियेल मोननायनि खोथा दं आरो मोननांगौनि खोथा दं आरो गोबां जौगानायनि थाखाय हाबा मावनो थाखाय BTCनि गोबां मावनो थानाय आद्रा खामानिफोरखौ मावनो थाखाय जोङो जौथ'भाबै मावनायाव खाबु मोनगोन। बेखिनि खाबु मोननायनि थाखाय जोङो BJP गभर्नमेन्टजों एलायन्सबाबो फैगौ जिहेतु बिसायख'थि बहाय गेलेनो गोनां जानायनि खारना बेबो मोनसे आं सानो। जुदि NDAआ आसामाव सरकार दानो हानायसेबां MLA मोनाखिसै एबा सरकारा जायाखिसै NDAनि कंग्रेसनि सरकार जाबाय, अब्ला मा जागोन? अब्ला आं बेखौनो फिनगोन एबा आं बेखौनो सानदों जे BJPआ एबसुलुट मेजरिटि मोनाखै आरो सरकार दानायनि पर्यायाव फैनो हाया जायोब्ला जाय राजनिति दलानो जाय दलानो बांसिन जोंनि बिजाथिफोरखौ लाना सरकार दानो हागोन जों बेजोंनो मदद होगोन। जों बे आसाम सरकार दागोनजोंनो जों सहयोग खालामनानै जोंहा BTCनि मावनांगौ खामानिखौ मावगोन। आं सानो निस्सय BJPआ हयथ' देरहाबालानो थानाय नङा, हयथ' सरकार दानो हानाय हयथ' मेजरिटि फैगोन। बेखायनो आरो जोंनि देरहानायजों सरकार दानो हागोन आं सानो आरो। आच्छा, आथिखालावहाय UPPLनि दैदेनगिरिमोन एबा बिजाथि बिथांमोना बुंबाय थादों जे भारतआव एबा हादराव 125 एमेन्डमेन्ट लाबोनो थांगासिनो दङ भारतनि संबिजितखौ। भारतनि संबिजितआ जुदि 125 एमेन्डमेन्ट बिलखौ पास खालामोब्ला अब्ला माने बड'लेण्ड सरकारा बायफिनगोन आरो जुलाइ दानावनो माने गोदान इन्टारिम सरकार जाफिननायनि आसा दं। बेखायनो जिहेतु UPPLआ सेन्ट्रेलाव बुरजाफोरा दं, बेखायनो बिथांमोनहा फैगौ जुलाइ दानाव जानो गोनां इन्टारिम बड'लेण्ड सरकारखौ रन्जन दैमारिनि आखायाव गथायगोन होननानै बिथांमोना बुंबाय थादों। बे बिथिङाव हारिमुआ मा बुंनो नागिरो? बेथ' गोबां मिनिथावनाबो बाथ्रा बियो, जेराव मोनसे हानजादों एकर्ड जुदि जायोब्ला आरो बे एकर्डखौ जेरावनाखि इमप्लिमेन्ट खालामनो बा कुनु मोनसे इलेक्शन बनायनो बेवहाय जुदि राजखान्थिनि फोथार जुदि गैथ'वाब्ला, सिस्टेम गैथ'वाब्ला, अब्लानियासो
इन्टारिम गभर्नमेन्टखौ होनाय जायो थामहिनबा थांनाय 2003 मायथाइयाव जेब्लानोखि बिटिसि सुक्ति जादोंमोन जोंहा कुनु मोनसे इलेक्शन गेलेनो थाखाय समस्तिफोर गैयामोन बाउन्डारि गैयामोन बिनिखाय इन्टारिम गभर्नमेन्ट सालायनो थाखाय बिएलटिनो जेहेतु सुक्तिकारिमोन बिएलटिआ बिनिखाय दायित्व होनाय जादोंमोन दा 125 बिल एमेन्डमेन्टआ जेहेतु रावनिबो सुक्ति नङा भारत सरकारा थोंजोङै बेवहा 6 शेड्युल ओनसोलाव हरनाय मोनसे एमेन्डेड 6 शेड्युल मोनसे एमेन्डेड 125 एमेन्डेड दा अब्ला बेजे जोंहा जेरावनोखि बिटिसिआव सिस्टेम दंखायो समस्तिफोर दंखायो एडमिनिस्ट्रेटिभ जोंहा दंखायो बेयाव जे मोनसे इन्टारिम गभर्नमेन्ट फैनांगौ बेखौ आं सानाखै आरो बिथांमोना जि बाथ्राखौ बुंबाय थादों दिनैनि तारिखआव रन्जन दैमारिखौ इन्टारिम गभर्नमेन्टनि चिफ खालामनाय बाथ्रा सिगांग्रोनो जेलनिफ्राय सख'नायनि खामानिखौ बिथांमोना मावनो हायाखै जेलाव थानाय सोरबा सासे मानसिखौ इन्टारिम गभर्नमेन्टनि चिफ बानायनो नागिरनाया बियो लाजिथाव बुंनो थाखायबो लाजिथाव आरो खोनासंथावै नङा साननो गोरों जोंनि बिटिसिनि रायजो राजाफ्रा बे बाथ्राखौ मिनिनानैसो दङ आरो इन्टेलेक्चुवेल महराव बिथांमोना बे बाथ्राखौ बुंनानै गावनो गाव लाजि फोनांनानै लानायखौसो आं नुदों आरो बिथांमोननि जि मिसुलिया थगायनाय जि भाषण बे जे रन्जन दैमारि सारखौ चिफ बनायगोन इन्टारिम गभर्नमेन्टनि बेदों रायजो राजाखौ ब्लेकमेलिं खालामनानै भट आदाय खालामनायनि सार्थ'आव दिनै इउपिपिएलनि नेताफ्रा आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि नेताफ्रा बे बाथ्राखौ होज्रिखाव बुंगासिनो नाथाय रायजो राजाफ्रा दिनै हजागथ जेरावनोखि जोबजानानै थानाय मासे सिंहखौ सिरियाखानायाव जोबजानानै थानाय मासे सिंहखौ अबेबानि राजा बनायगोन होनना बुंबा बेखौ रावबो गनायनाय नङा हाग्राबारिनि राजा बनायगोन होनबा गनायनाय नङा बे सिंहआ जेलाव बे रन्जन दैमारि सारा जिहेतु मोनसे फानजारिनि सिङाव दङ दिनै जोबथेसालिनि सिङाव थानानै बे जोबथेसालिनि सिङाव थानानै इन्टारिम गभर्नमेन्टखौ बोरै सलायनो जेरावनोखि सासे कनभिक्टेड मानसिया बिनि सिगनेचारा भेलुलेस जायो दिनैसिम जिहेतु सुप्रिम कर्टआव रन्जन दैमारि सारनिया केसखौ बिजिरगासिनो दङ दिनैसिम राय होआखै बे हिसाबै हाइ कर्टआव जिहेतु बिथांखौ मोनसे राय दान खालामदों कनभिक्ट खालामदों अब्ला बिथांनि सिगनेचारा दिनै भेलुलेस जानानै दङ बुंनो थाङोब्ला बिथाङा फुवासे हाबो फाननो हाया दिनैनि तारिखआव बिथांनि सिगनेचारा भेलुलेस जाना दङ अब्ला बोरैजै बे इन्टारिम गभर्नमेन्टनि सासे चिफ जानो दिनै रायजो राजाया बेखौ बुजिखागौ आरो बेखौनो जुदि सानोमोनब्ला 5 बोसोराव इउपिपिएल गभर्नमेन्टआ बहा गोमानानै थानाय रन्जन दैमारि सारखौ उदां अख्राङाव लाबोनायनि थाखाय मानो जों बारग' एनडिबिफोरजों खामानि मावफायाखैसै दिनै रायजोनि गेजेराव मेगनजों नुबोनाय बेफोरो दा बिनिखाय बिथांमोना जेसेबांखिनि फोलानो नागिरा मानो बियो मिसा आरो जोंहा मोनसे फोथायनाय दङ बारग' एनडिबि हिसाबै जोंनि जि आद्रा थानाय समयसाफोर केस उइथड्रनि बाथ्रा दङ रिहेबिलिटेशननि बाथ्रा दङ एक्स ग्रेसियानि बाथ्रा दङ आरो बिटिआर एग्रिमेन्टआव जि सुक्ति जि दफाफ्रा मावफुंजायोब्ला बर' समाजनि थाखाय मोजां जागोन बे दफाफोरखौ मावनांगौनि खामानि दङ दा जों सानो बेनिखाय काउन्सिल गभर्नमेन्टआ जिहेतु काउन्सिलाव बिपिएफआ सरकार दैदेनगासिनो दङ बेनिखाय बिथांमोननि गेजेरजोंनो जोंनि आद्रा थानाय खामानिफ्रा मावफुंजागोन आरो बिथांमोननि जि गोदै राव बे गोदै रावाव रायजो राजाफ्रा गबनाय नङा बेखौ आङो सानो आচ্ছা 125 बिल एमेन्डमेन्ट बिल बिनि सायाव बेसेबां आसाबादि बुंसुआ 125 एमेन्डमेन्ट जायखौ 2019 आवनो पार्लियामेन्टआव इन्ट्रडिउस खालामदों नाथाय बियो माखासे जेंना आरो जेंसिनि थाखाय बियो दिनै पास जानो हायाखै दा खोथाया जाहैबाय दि जोंहा सा सानजा भारतआवहाय 10टा 6 शेड्युल काउन्सिल्स दं दि आसामाव जोंहा 3 कार्बि आंलं डिमा हासाव आरो जोंनि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल मेघालयआव 3 दं गार' जयन्तिया खासि आरो जोंहा मिज'रामाव 3 आरो त्रिपुरायाव मोनसे दा बे 3नि गेजेराव आसलते जोंहा दिनै हाजोनि दैदेनगिरि बिथांमोना जितु 125 एमेन्डमेन्टखौ बांसिन प्रेसार होदों जास्ट मोनसेल' रिजन दि बिसोरो मर एम्पावार्स खालामनो थाखाय जेरै बिटिसि 6 शेड्युल बादे माने मर पावारफुल माने मडिफाइड 6 शेड्युल बादे जानायनि थाखायसो बिथांमोना बे बांसिन माने इन्ट्रेस्ट लादों नाथाय खोथाया बेनो बिराद क्लियार दि 125 एमेन्डमेन्ट जायोब्ला
बेवहाय जोंहा गोबां माखासे रिफर्मसफोर फैगोन जेरै एग्जाम्पल हिसाबै जोंहा एन्टि डिफेक्शन ल' जिहेतु जोंनि 6 शेड्युलावहाय पलिटिकेल पार्टिसफ्रा गोसोब्लानो मोनसे पार्टियाव दिनै चेन्ज खालामनो हानाय बे दासिमबो जोंनाव दङ दा बेफोर जिनिसखौ रिफर्म बानायनायजों लोगोसे आरो बेजों लोगोसे जोंहा हा हुनि माखासे लेन्ड रिफर्मसफोर बानायगोन आरो बेजों लोगोसे जोंहा स्टेट फाइनान्स कमिशना डाइरेक्टलि जोंनि बिटिसि 6 शेड्युल एबा 6 शेड्युल एरियासफ्रावहाय जि माखासे माने फैसानि फाइनान्सनि जि डिस्ट्रिबिउसन इकुवेलि जों स्टेट शेयार जों मोननांगौ दा 13% सामथिं दा बेफोर जिनिसखौ मोननांगौ होनना 125 एमेन्डमेन्टनि गेजेरजों दिनै मोनसे रिफर्मस लाबोनो नागिरदों नाथाय बेवहाय दे बे 125 एमेन्डमेन्टआ जाहैबाय बे मोनसे एमेन्डमेन्टसो 6 शेड्युलखौ 6 शेड्युला मोनसे ल' जेराव ट्राइबेलफोरखौ हा हुनि सेफगार्ड होनाय कालचार जोंनि कास्टमारि ल' नाथाय बेवहाय दे जोंहा अलरेडि बिटिसिआ 2003आवनो 6 शेड्युल मोनखादों दा 125 एमेन्डमेन्टआ जानो थाङोब्ला बे मोनसे एमेन्डमेन्टसो बियो मोनसे माखासे रुल्सफोरखौ जेनेबा चेन्ज खालामगोन माने बेयाव एड खालामगोन प्लास रिफर्मस खालामगोन हा हुनि मोन्थाइफोरखौ दिनै बिथांमोना इकुवेलि माने गुबुन नन ट्राइबेलजोंबो मोननायनि जि षड्यन्त्र खालामदों बिनि थाखाय जोंनि ट्राइबेल लिडार्सफ्रा दिनै बिनि सायाव सापर्ट गैया दा बेराफारसेथिं एन्टि डिफेक्शन ल' आं दहाय होननाय बादि दिनै बे जिनिसा जेरै सेन्ट्रेल माने जोंनि लकसभा हक जोंनि आसाम एसेम्ब्लियाव जेरै जायो बै पार्टिनिफ्राय बे पार्टि बारनो हाया बे मोनसे सेट रुल्सखौ बानायगोन दा बे मोनसे जास्ट एमेन्डमेन्टसो बेवहाय खुनु गोदान मोनसे एकर्ड नङा बियो आरो जोंहा मोनसे सिस्टेम दङ जेब्लाबो मोनसे एकर्ड जाया अब्लानासिम बे मालाबा प्रेजेन्ट एक्जिस्टिं गभर्नमेन्टआ मालाबा चेन्ज जाया मालाबा बे इन्ट्रिम जाया दा खोथाया जाहैबाय 2003आ मोनसे एकर्ड बर'फोरजों मोनसे माने पार्लियामेन्टआवहाय मोनसे एकर्ड जानानै मोनसे बिल पास जायो दा दिनै 125 एमेन्डमेन्टआ जायोब्लाबो बेयो मोनसे एकर्ड नङा जास्ट एक्जिस्टिं जि 6 शेड्युल दं बिनि गोहो बोलोखौ बारायनाय आरो माखासे फाइनान्स पावारखौ सेन्ट्रेला स्टेटआव मोनसे माने कमिसन स्टेट कमिसन दानानै जे सेन्ट्रेलनि फाइनान्स कमिसना मनिटर खालामनानै जिहेतु 6 शेड्युलाव जों मोजां भाबै माने जों शेयारखौ मोननो हायो दा बेफोरबादि माखासे जोंनि माबायाव एमेन्डमेन्टआ जानो थांगोन माने दा समाव जे इपिपिएलनि लिडारफ्रा बुंगासिनो दङ जे 125 बिल एमेन्डमेन्ट जायोब्ला माने बिटिसि दानि हाग्रामानि सरकारा क्रेम बायगोन आरो रन्जन दैमारिखौ चिफ बानायफैगोन होननाया बे गासिबो नंखाय दा बे खुनु जास्टिफाइड माबा नङा बियो नङा आरो बियो खुनु पसिबल नङा आरो खुनु इन्डियान माने संबिधानाव बे खुनु लिरनायनि मोनसे प्रभिजन नङा आनटिल एन्ड आनलेस जेब्ला दिनै साप'ज जोंनि बनसुआ जों दिनै गभर्नमेन्ट अफ इन्डियाजों जोङो ट्राइपार्टि टक जेनेबा सेन्ट्रेल स्टेट आरो जोंजों जायोब्ला बेवहाय मोनसे ग्रेटार जेनेबा बिटिसिनिफ्राय आपग्रेडेसन नट जेनेबा सेपारेट स्टेट नङाब्लाबो इउनियन टेरिटरि अर स्टेट विदिन स्टेट अट'नमास स्टेट बेफोरखौ होयोब्ला मोनसे एकर्ड जागोन अब्ला देन बेयाव इन्ट्रिम जानायनि चान्सेस दङ बाट 125 एमेन्डमेन्टआ जाहैबाय एक्जिस्टिं जि 6 शेड्युलनि एमेन्डमेन्ट दं 2003आव बिटिसिआ जों मोननो हादों दा बे 6 शेड्युलखौसो थाखानायखौसो मोनसे माने मडिफाइड एबा माने माखासे पावार्स एन्ड फांसनखौ एसे सालिजारि खालामनाय आरो बिटिसिआ जाहैबाय मोर देन 6 शेड्युल प्रभिजन माने 6 शेड्युल प्रभिजनाव मोनजिथामल' डिपार्टमेन्टनि अधिकार थायो जि अधिकारखौ अकुपाय खालामगासिनो दङ हाजो एरियायाव जेरैहाय आसामाव डिमा हासाव कार्बि आंलं बिब्दिनो मेघालयआव तुरा माने सोनाब गार' हिल्स जयन्तिया हिल्स खासि हिल्स बिब्दिनो त्रिपुरायावहाय मोनसे आरो मिज'रामाव मोनथाम दा बे काउन्सिलफोरा माने फिसा मोनसे एरेन्जमेन्ट बियो बेवहाय मोनजिथामल' डिपार्टमेन्ट बिथांमोना अकुपाय खालामबाय थादों नाथाय बे एरेन्जमेन्टआबो हाजोआरिफोरनि थाखायल' जादोंमोन हाजोआरि ट्राइबेलफोरनि थाखाय नाथाय जेब्लानाखि बड'लेण्ड दाबिया गरजियास जाबाय बेखौ कन्ट्रल खालामनायनि बेलायावहाय सेपारेट स्टेटनि आन्दलन जादोंमोन आरो बेखौ कन्ट्रल खालामनो थाखाय माने हाया जादोंमोन बियन अफ द कन्ट्रल जाबाय स्टेटआ बेखौ मेनटेन खालामनो हाला सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बुजायनो हाला बिनि थाखायहाय माने सेपारेट स्टेटनि जायगायावहाय बिनि एसे गाहायाव मर पावार होनायनि गेजेरजों 6 शेड्युलखौ मडिफाइ खालामनायनि गेजेरजों बिटिसिखौ होनाय जादोंमोन आरो बे बिटिसिनि जिनिखि दानि स्ट्राक्चार बे स्ट्राक्चारखौनो बिथा लानानैहाय बे हाजोआरि जिनिखि दा काउन्सिलफोर दङ बेखौबो लाबोनायनि सिन्था धारा
मर फान्ड हरनायनि खोथा डाइरेक्ट फान्डिंनि खोथा बैफोर बाथ्रा बिनि थाखायसो 125 बिलाव बेखौ सरजाबनाय जादों दा बेखौनो इपिपिएलनि बिथिंनिफ्राय जेरैनोखि प्रपागान्दा खालामबाय थानाय जादों बेनि सायाव रायजो राजाया नोजोर होबाय थादों जों दान्दिसे ब्रेक लानि बिनि सावरायनायाव आरो बे सावरायनाया जागोन जे आसामाव बिसायख'थि आरो बड'लेण्डनि राजखान्थि दान्दिसे ब्रेक फैफिनदों जे आसामाव बिसायख'थि आरो बड'लेण्डनि थासारि दा समावहाय बिपिएफनिफ्राय सा 11 इउपिपिएलनि सा 15 बिजेपिनि सा 4 बिजाथिनि बादायनाया जाफुगासिनो दङ गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिबो बेवहाय मैखोमै बाहागो लानाय नुनो मोन्दों कंग्रेस एआइडिएफ भिपिआइ आरो गुबुन गुबुन लोगोसेनो गोबांथार उदां बिजाथि हिसाबै गसंनायबो दङ जों बेफोरनि गेजेरावनो गुबैयै जोङो सावरायनि उदालगुरि बियाब तामुलपुर बियाब सिडली चिरां बियाब आरो क'क्राझार जिल्लायाव थानाय माखासे बियाबफोरनि सायाव गिबियावनो जोङो सावरायनि जे उदालगुरि बियाबाव इउपिपिएलनि मैखोम सासे दैदेनगिरि एबा एबसुनिफ्राय दाख्लै बावैसो रेजिगनेसन होनानै कन्टेस्ट खालामदों दिपेन बर'आ आथिखालाव इउपिपिएलनि बिजाथि उदालगुरि बियाबाव आरो बेवहायनो दङ आगुनि मन्थ्रि लोगोसे आथिखालाव बिटिसिनि डेपुटि चिफ रिहन दैमारि आरो दिपेन बर'नि गेजेरावनो मैखोम दावहा जानो थांगासिनो दङ बे बिथिङावहाय बिथांमोननि बे बिसायख'थि दावहा बिनि सायाव थोंजोङै उदालगुरि समस्तिखौ जुदि बिजिरनानै नायोब्ला बेहाय पार्ग मन्त्रि बा सोलिफु सरकारनि डिपुटि चिफ रिहन दैमारि सार आरो एबसुनि बारग' आफादगिरि दिपेन बर' बिथांजों कन्टेस्टआ जागासिनो दङ थोंजोङै रायजो राजानि नोजोराव बा जोंनि खामानि मावनायनि गेजेरजों बेखौ जोङो मोनदांथिदों जे थांनाय काउन्सिल इलेक्सनाव जों एपिबि हान्जाया उदालगुरि बिधान सभानि सिङाव जोङो 10,000नि खाथियाव भटफोरखौ जोङो मोनदोंमोन आरो बेजों जिहेतु एपिबि हान्जा आरो बारग' एनडिएफबिआ बिपिएफनो सापर्ट एक्सटेन्ड खालामदों बे हिसाबै जोंनि 10,000 भटार्सआ बिपिएफनोनो होगोन बेराफारसेथिं थांनाय काउन्सिल इलेक्सनाव भैरबकुन्द समस्ति धनस्री समस्ति हरसिंगा समस्ति मोनथामबो बियाबाव बिपिएफआ देरहाखानानै दङ दा बे हिसाबै बिपिएफआ अलरेडि देरहाखानानै दङ आरो दिनै उदालगुरिनि रायजो राजाफ्रा मोनसे नोजोरजों नायगोन जों मोनसे 6 दोल काउन्सिलनि सिङाव दङ जोंनि ओनसोलारिफोरा जौगानांगौब्ला गासैबो जोंनि काउन्सिलनि गेजेरजोंसो जायो सोरबा सासे एमएलए अपोजिशननि एमएलए देरहालाङोब्ला उदालगुरि समस्तिनि सिङाव थानाय रायजो राजानि थाखाय बेसेबांखिनि खहा जागोन जोंनि जौगानायफ्रा बेसेबांखिनि स्ल' जागोन थाद'गोन दिनै बेखौ उदालगुरिनि रायजो राजाफ्रा बिजिरनानै नायदों दिनै बेराफारसेथिं बेखौबो बिजिरनानै नायदों दिपेन बर'नि जे 25 बोसोर एबसुआव थानानै हारि सिबिनाय बाथ्रा दिनै बिथाङा बुंनो नागिरदों आं 25 बोसोर सेक्रिफाइस खालामबाय सेक्रिफाइसआ माखौ बुङो जाय व्यक्तिया जौसिन नागारसारो जेरै एनडिएफबिफ्रा आखायाव हाथियार लानानै न' बां नागारनानै हंग्राम खालामदोंमोन गोबां 3,000निबो बांसिन बिर जोहोलावजोफ्रा मुंख्लं जादों that is sacrifice दिनै रन्जन दैमारिया जेलाव दङ that is sacrifice नाथाय बे 25 बोसोरनि दिपेन बर'नि सेक्रिफाइसआ दिनै रायजो राजाफ्रा आं बुंनाय नङा रायजो राजाफ्रा ओरैबायदि बुंनो नागिरदों बियो 25 बोसोर सेक्रिफाइस खालामाखै 25 बोसोर फरायसा आफादाव थानानै इनकाम खालामनायखौसो जोङो नुदों बेखौ बुंनो हायो मानो होनना बुङोब्ला उदालगुरियाव दिनै बिथां दिपेन बर'आ 25 बोसोर एबसु मावबोनायाव फांसे बिफां गायनाय रज'नाय दिनै नुनो मोनाखै जेबो प्रडाक्शन गैया
बेराफारसेथिं गावनि हा हु गारि बांला गासैखौबो बिथाङा आरजिनायखौसो नुदों बे होननानै आं गाज्रि बुंनो नागिराखै नाथाय आरो नैबे मोनसे जिनिसखौ नोजोर बोदों अदालगुरिनि रायजो राजाफ्रा बेखौ दिपेन बर' एबा एबसुनि दैदेनगिरिफोरखौ माब्लाबाबो निमाहा होनाय नङा बावैसो सिगाङाव जानानै थांनाय जि आसाम बिधान सभानि डिलिमिटेसन बे डिलिमिटेसनाव जों बारग' एनडिबिफोर आरो गोबां बर'नि आफादफोरा एपिल खालामदोंमोन जिहेतु जोंनि 6 सिडिउला 75 आरो 25% रानजानाय बे हिसाबै जोङो बे 6 सिडिउलाव जोंनो 75% रिजार्भेसन एमएलए सिटनि एसटि खथाखौ होनांगौ होननानै जों एपिल खालामदोंमोन नाथाय एबसु एबा दिपेन बर'जों दैदेनजानाय एबसुआ बेखिनि समाव मा खालामगो अनलि 7 सिट्स कमप्रमाइज 7टाल' एसटि रिजार्भ बिथांमोना कमप्रमाइज खालामदों दा अब्ला दिनै बेफोर गेदेर गेदेर दिपेन बर'नि मावबोनाय मिस्टेकफोर दङ आरो बै मिस्टेकफोरनि फिथाइखौ फैबाय थानाय 9 तारिखआव जानो गोनां बिसायख'थियाव रायजो राजाफ्रा होनो थाखाय दिपेन बर'नो नेनानै दङ दिनै सा साद्रां बिथाङा केम्पिं खालामनानै जिन जेटनि बाथ्रा बुंबाय थादों हुइ जिन जेट आरो जिन जेटखौ मा खालामनो नागिरदों बिथाङा दिनै जोंनि जिन जेट जि जेनेरेसनफोर जायफोरा जोंनि फिउचार दिनै फिउचार जोंनि जेनेरेसनफोरा दिनै ड्राग्सजों एडिक्टेड जानानै ससाइटिया खंख्ला जानो नागिरदों माब्लाबा जों नुफेरदों नामा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरखौ एबा इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरखौ बा दिपेन बर'खौ ड्राग्सनि सायाव खामानि मावनाय माब्लाबा नुफेरदोंमोन नामा उन्दै उन्दै गथ'फोर अदालगुरि भैरबकुन्द होनना बुंनाय पिकनिक स्पटआव जौदों गोदोनानै थायो माब्लाबा बेफोरखौ केयार लाफेरनाय नुदों नामा दिनै राजखान्थिनि फोथाराव ओंखारनानै जिं जेटनि जौगानायनि बाथ्राखौ बुङोब्ला दिनै बरंस बिथाङा लाजिथाव बेफोर बाथ्राखौ सावरायनो बिनिखाय दिनै अदालगुरिनि रायजो राजाफ्रा बिनि फिननायखौ होनो नेनानै दङ पइन्टआ बेनो जे 25 बोसोर बिथाङा छात्र संगठन जाबोनाय समाव अदालगुरि बिधान सभानि सिङाव थानाय रायजो राजानि गेजेराव फांसे बिफां गायनाय रज'नाय नुनो मोननाय नङा सासे मानसि बनायनाय नुनो मोननाय नङा बरंस गावनि धन सम्पति आरजिनायखौ नुगोन थांनाय डिलिमिटेसनाव जि जोंनि 6 सिडिउलाव ट्राइबेलनि खथा जानो गोनां जों मोननो लुगैदोंमोन बेखौबो हाइजेक खालामनानै बिथांमोना 7टा 8टायाव कमप्रमाइज खालामदों दिनै बिनिबो फिननायखौ होगोन आरो एनडिएफबिनि जि हमायसा एबा एनडिएफबिजों जि जानो गोनां सुक्ति दङमोन भारत सरकारजों बेखौ हाइजेक खालामनाय 2020 मायथाइनि जि बिटिआर गोजोन गोरोबथा बेखौ खालामनानै एनडिएफबिनि सुक्तिखौ हाइजेक खालामनायखौबो एबसुखौ बावगाराखै रायजो राजाफ्रा रन्जन दैमारि सारखौ जोबथेसालि सिङाव जोबथेना दोननायखौबो बावगाराखै बर' रायजो राजाफ्रा बिनिखाय फैबाय थानाय समाव अदालगुरि बिधान सभानि सिङाव थानाय बर'जों लोगोसे जेसेबांखिनि जाथि जनगोष्ठी दङ नियार बायदि जों 16टासो जाथि जनगोष्ठीफोर दङ अदालगुरि बिधान सभानि समस्थिनि सिङाव दिनै बयबो बिपिएफनि बिजाथि रिहन दैमारि सारनो भट होगोन आरो दिपेन बर'आ गाज्रि मोनसे भटआव जेनगोनखौ जोङो रोखा दिनैनि तारिखआव बुंनो हायो आच्छा सेंग्रा गोहो एबा लाइमोन गोहो बेयो जोबोद स्ट्रं होननानै बुंनाय जायो ससाइटियावहाय दा बे सेंग्रा गोहोखौ बिथा खालामनानै निसिमा हालामावहाय बि फेरेंगा एबा रन्जित बसुमतारी बिथाङा इउपिपिएलनि केन्डिडेट जानानै दङ आरो बिथाङा थांनाय बिसायख'थियाव बिटिसि बिसायख'थियाव बिथाङा निसिमा बियाबनिफ्राय जेनदोंमोन आरो बे एलेकायावनो बिथाङा दिनै कन्टेस्ट खालामनो ओंखारगासिनो एमएलए बिजाथि दैखांदों गावखौहाय दा बेबायदि थासारियावहाय नोंथांनि मोन्दांथि सिनेन बसुमतारी बे खेथ्रआव आं बेखौनो बुंगोन रन्जित बसुमतारीया एबा अरफे फेरेंगा बिथांनि खोथाखौ दा लामा सामा गामि समाजाव बांसिन रायलाया मानो होनना बुङोब्ला बिथांनि खोथायानो मोनसेबो रज'आ आरो बिथांखौ सासे गोरों सुबुं होननानै साना मानो होननानै बुङोब्ला बिथाङा दा जेरैबायदि बाथ्राफोरखौ फोसावो जेरै दहाय जोंहा एक्स एनडिएफबिनिफ्राय जिथु फोरमायथिनाय बिबानस'नि बिथांनि बुंनायनिफ्राय जों मिथियो बिथाङा सासे थगायसुला मानो होननानै बुङोब्ला
बिथाङा सासे गावखौनो सिगनेटरि होननानै बुङोमोन एक्स एनडिपिनिफ्राय बिटिआर सुक्तियाव सागानगिरि होननानै बुंदोंमोन आंथ' मिथियो गावसिनि लोगोआ बुंदों बिथाङा सिगनेटरि नङा होननानै बुंदों जोंहा सावरायग्रा स्वयं सावरायग्रा बसुमतारियानो बियो सहि होनो मोनाखै होनना अब्लाथ' बिथाङा रायजोखौ थगायदों निस्सय अदेबानि बिथाङा हयथ' होदोंबो जानो हागौ जों बेखौ बुंनो थांला नाथाय दा बिथांखौ आं बेखौसो बुंगोन बिथाङा गावनि श्राद्धखौ माब्ला खालामगोन मानो होनब्ला मोनसे हाइस्क'र आरो रायजोनि सिगाङाव बिथाङा खोथा होनाय दं थांनाय बिटिसि इलेक्सनाव बिथाङा जुदि इउपिपिएलआ देरहायोब्ला हाग्रामाया बिथांनि गारियाव बारसोमनानै थैनांगौ होननाय खोथा दं आरो बिनिफ्राय हाग्रामाया देरहायोब्ला बिथां फेरेंगा अरफे रन्जित बसुमतारिया गावनो बारसोमनानै थैनांगौमोन नाथाय बिथाङा माब्ला थैगोन आं बेखौसो सोंदों आरो मानो जोङो बयबो रायजो राजाफ्रा खोथा लाखिदों होननानै श्राद्धआव जों जगदान होदों आं बेखौसो रायजोनि सिगाङाव बुंदों मानोना बिथाङा फैगौ बे आसामनि एसेमब्लिनि बिसायख'थि 9 तारिखनि बिसायख'थियाव बिथाङा फैगौ मेनि 4 तारिखआव सानगोन जिथु रिजाल्ट एसेमब्लि इलेक्सननि बाव जेनखागोन बियो रोखा मानो होनबा बिथाङा बिटिसि इलेक्सनावनो बारसोमनानै थैनो ओंखारदोंब्ला आरो जेननानै आरो बे थैबावनांगौ जायोबा डाबल थैनो गोनां जागोन बेखायनो बिथांनि असनमाना डाबल जागोन बेनिखायनो बिथाङा बे फैगौ एसेमब्लियाव बिथाङा सिडली 19 नं सिडली चिरां समस्तियाव बिथाङा देरहानो दारायनाया बे सिमांनि खोथा बिथाङा जेनगोन बे रोखाखा मानोना बिथांनि खोथाया मोनसेबो रज'आ मानोना बिथाङा ओरैबादि मोनसे थु सात्त' मानसिखौ बिथाङा थाबथा खालामो बिथाङा लेखा गोरों आरो सासे बेक्ति नङा मानोना बिथाङा मोनसे समाव होनदोंमोन जे बिपिएफआ खांख्राइ हारि खांख्राइया जेरै मेलेम गैया खांख्राइया जेरै गावजों गाव बाल्थिङाव दोनोब्ला मानखान जाग्राबा आसिजों हायथालायनानै बोख्लायलायो गथिखे बिपिएफआव मानसि मोजांबा साननो गोरों गैया हा बबे जाम्बा बबे मुर्खआ बुंदों खांख्राइया मेलेम गैया हा खांख्राइया मेलेम गैयाबा जों बोरैथो मेलेमखौ एख'नानै जायो हा बेखिनि बियो रोङाब्ला बबे जायगायाव बेंटल कलेजाव बियो प्रफेसार बोरैहाय हिस्ट्रि डिपार्टमेन्ट माखौ फरायामोन बेखौथ' जोङो दा बादा मुर्खआवसो रोंदों बेनिखायनो आं सानो बिथाङानो दा गोबां बांसावदों दहायबो आङो ओरै नाखेरदागा कुसुं दैसा जेराव जोङो बिसायख'थिनि फोसावदिं मेल खालामदों बावहाय जों बुंबोदों जों खोनादों फेरेंगाया जायगा जायगा थांनानै जे बिपिएफआ 6 मासनि उनावनो गभर्नमेन्टआ बायसिगोन आरो जोङो गोदान गभर्नमेन्ट खालामदों आरो नुदों जों प्रेस मिडियायावबो रन्जन दैमारिखौनो जोङो एइबार इन्टारिम गभर्नमेन्टनि चिफ खालामदों हारे फेरेंगा नोंसोरो जेब्ला रन्जन दैमारि सारा जाबर जीवन जेल जानायनि उनावहाय गनायनि बार्दिक मोनैनि सिगां सुटियाव फैदोंमोन बिथाङा न'आव दंफैयोमोन बिथांनि सिस्टार तथा अनजुलि दैमारिया नोंथांमोनखौ एप्रच खालाम मेसेज हरदोंमोन जे आदाया न'आव दंफैयो नोंथांमोनजों रायज्लायनो लुबैदों प्रमद बर'खौ दिपेन बर'खौ फेरेंगाखौ नोंथांमोननो खबर हरदों नाथाय नोंथांमोना खबरखौ मोनाखिसै नामा दिपेन बर'आ अदालगुरियाव थानानै रन्जन दैमारिसिम फैनो हायाखिसै नामा जेनेबा प्रमद बर'आ प्रट'कलनि थाखाय थांथ'वा जानो हागौ ओरै गबिन्द बसुमतारी ओरै दिपेन बर' फेरेंगा आरो जायफोर एबसुनि नेताफोर बिथांमोना ज' जेराव सागान होदोंमोन बिथांमोनाथ' नायनो हायोमोन अब्ला नोंथांमोनहा बबे रावजों बबे मेलेमजों बबे गन्थंजों नोंथांमोना बुंनो हादों दिनैहाय जे एइबार जोङो इउपिपिएलआ देरहानानै जों रन्जन दैमारिखौनो लाबोनानै इन्टारिमाव जोङो शिफ्ट खालामगोन बेथ' लाजिथाव मुगैथाव आरो बयजोंबो निन्दा होजाथाव राव दा बेखायनो गोरों मानसिया बिदि रायलाया आं बिथांखौ खावलायगोन सैथो खोथाजों नोंथाङा राजनितिक गेले बेबादि एकदम नगण्य खोथा बुंनानै नोंथाङा बेबादि देरहानो सानोब्ला बे नंखाय जागोन आरो नोंथाङा जिबनाव देरहाया बेनिखायनो नोंथाङा नोंथांनि खोथाखौ लाखिनो हायोबा नोंथाङा हाग्रामानि गारियाव फैगौ इलेक्सननि सिगां बारसोमनानै थैयोब्ला नोंथांखौ सर्टकाट खालामनानै जों नोंथांनो श्राद्ध'सो गोनां दिनै आं रायजोनि सिगाङाव नोंथांखौ खावलायनाय जाबाय फेरेंगाया 19 नं सिडली चिरां समस्तिनिफ्राय जेनगोना बियो रोखा जेनगोना रोखा आरो जेनथारगोन मानोना दानि जि फोसावदिं मेलाव जितु बिसायख'थिनि फैगौ 9 तारिखनि आसाम एसेमब्लिनि फोसावदिं मेल बावहाय फेरेंगानि फोसावदिं मेलाव फ्राय रायजो राजाया ओंखाराखै बिथाङा मिथिं जेरावबो खालामदिंनो हायाखै मानसिफ्रा ओंखाराखै
मानो होनब्ला जोंनि सिडली चिरां समस्थियाव फ्राय इउपिपिएलनि मानसिया दिनै गाबोन ज' माने ओरैबायदि दोहौ जाबाय बिपिएफआव जयेन जाजोब्बाय बेनिखायनो जोंनि 19 नम्बर सिडली चिरांनि बिजाथि पानिराम ब्रह्म बिथाङा बिपिएफनि जानानै गोबां भटआव देरहागोना बियो रोखा आरो बियो एकदम जोङो दा नुखानाय आरो बुंनो हागोन बेनिखायनो लोगोसे खावलायगोन जे बयबो नुनायाव जोंनि बिपिएफनि जेसेबां बिजाथि दं गासैबो गोबां भट मोननानै देरहालांजोबगोन आरो फैगौ भटनि साननायनि उनाव देरहानानै आसामनि सरकार दानायाव मानगोनां जोंनि बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङानो किं मेकार जागोन फैगौ जोंनि आसाम गभर्नमेन्ट गोदानै दागोन दानि बिसायख'थि जोबनायनि उनाव बे गभर्नमेन्टखौ दानायाव जोंनि बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङानो किं मेकार जागोन आं बेखौ मिजिंथियो बेखिनिखौनो बुंनानै फोजोबबाय आरो रायजोफोरजों खावलायनाय थाबाय बिपिएफआ मोन 11 बियाबाव कन्टेस्ट खालामदों मोनब्रैखौ बिजेपि लादों आरो इउपिपिएलआ मोन 15आवनो कन्टेस्ट खालामदों बयबो बुंबाय थादों आथिखालनि दोहौआ बिनि उदाहरन होदों जे बिपिएफआनो मोन 11आवबो देरहागोन दा बेबायदि पपुलारिटिया मानो फैखो बनजित मन्दिर बसुमतारी जोङो एभ्रि गभर्नमेन्ट जोङो पारफर्मेन्सनि सायाव जों डिपेन्ड जायो जे रायजो राजाफ्रा दि मोनसे मेन्डेट होनानै जे मोनसे एक्सपेक्टेशन दं आसा दङ दि थांनाय जि लास्ट प्रिभियास गभर्नमेन्टआवहाय 2020नि उनावहाय जिहेतु जोंनि माखासे सिस्टेम्सफ्रा दिनै गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जानो थांदों जेनेबा पावार्स एन्ड फांसन्स डिपार्टमेन्ट थांनायफोर आरो बेजों लोगोसे माखासे बिजनेस फालांगि बिथांमोना दिनैहाय जि सेक्रिफाइस खालामनांदों खस्थ' मोनदों जे एग्जाम्पल हिसाबै हमना लादो बे जोंनि लकेलनि माखासे बिजनेसमेन कन्ट्राक्टार्स बिथांमोनहा दिनै गोबां खामानिखौ बिथांमोना मोननो हायाखै जे जायगायाव दिनै कलकाता हारियाना दिनै मुम्बाइ दिल्ली दिनै सिलिगुरिनिफ्राय फैनानै बिथांमोना जोंनि लामा दालां मावफैदों वेरास जोंनि लकेल कन्ट्राक्टार्स बिथांमोना खामानिखौ मोननो हायाखै आरो बेजों लोगोसे टेकनिकेल प्रब्लेमा जाहैबाय दे जोंनि बिटिसि 6 सिडुलाव जे जोंना काउन्सिल दं काउन्सिलनि गेजेरजों जोंनि गोबां मानसिफ्रा दिनै थांनानै थायोमोन साप'ज नों हमना लादो जोंहा हार्डवेयर दखान सिमेन्ट लहा दखानफोर दं दिनै बिथांमोना मा खालामबाय बाहेरानि कन्ट्राक्टार्सफ्रा गावसोर कलकातानिफ्राय गुवाहाटीनिफ्राय लाबोयो ट्राकजों लहा सिमेन्ट जोंनि हार्डवेयर दखानफ्रा खस्थ' मोनबाय बिजनेस मानसिफ्रा दखानानो सेल जाला दा बेयावहाय मा जाहैबाय लेबार्सबो लाबोयो जोंनि लकेलनि मानसिफ्रा लेबार्सबो मोनलिया आरो बेजों लोगोसे दिनै जोंनि बिटिसियावहाय खामानिया गैलाब्ला गोबां मानसिफ्रा फैनानै दिनै हटेल गोबां मानसिफ्रा दिनै थाफैयोमोन बिटिसि अफिस खालामनो थाखाय दा बेयावहाय हटेलाबो दिनै बन्द जाबाय हटेल बन्द जानाय लोगो लोगो जोंना बै साधारन रायजो राजा बेदर फाननाय दाउ फाननाय अमा फाननाय मैगं फाननायफ्रा दिनै फाननो हायाखिसै माने टटेलि बियो दिनै जोंनि माखासे सामाजिक जिबनावबो बे इम्पेक्ट खालामदों दा बेनि थाखायनो दिनै रायजोफ्रा रियेलाइज जादों जों आंनि जि अपिनियन थांनाय 17 इयार्सआवहाय दि बिपिएफ गभर्नमेन्टआ जि रुलिं खालामबोनायाव बेयाव मोनसे एन्टि इनकाम्बेन्सि फैदोंमोन नाथाय लास्ट 5 इयार्सआव जे रायजोफोरनि लुबैनाय बादि गभर्नमेन्टआ चेन्ज जानानै मानगोनां जोंहा प्रमद बर' बिथांनि दैदेननायखौ जे आसा खालामदोंमोन नाथाय बे आसा एक्सपेक्टेशना सौहैयाखै वेरास जे जोंनि साधारन लाइफ मानसिफोरनि जि जिउ खुंनायफ्रा दिनै खस्थ' मोननायाव दिनै लास्ट 5 इयार्सआव दिनै रियेलाइज जादों दि बे जोंनि काउन्सिलखौ दैदेननाया जोंनि मानगोनां प्रमद बर'आ हानाय नङा होननानै बेखायनो पिपल्स मेन्डेट पाब्लिक सापर्टनि गेजेरजों महिलारि बिथाङा फैफिनदों बे जाहैबाय जेनेरेल पाब्लिक मोनसे भिउ आरो बेजों लोगोसे जोंहा माखासे गिदिरथार माखासे खामानि मावनांगौ दङ जेरै जोंहा एनडिपिफोरनि इस्युफोर दङ दिनै जोंहा हमनानै लादो मानगोनां रन्जन दैमारि बिथाङा 2020नि सान्थि सुक्तिनि गेजेरजोंबो बिथांखौ बख'नो हायासै जेराव लास्ट 5 इयार्सआवहाय सान्थि सुक्तिनि सिगनेटारि मानगोनां प्रमद बर' बिथाङा चिफ जाबाय दा बेखौ मावनो थाखाय दिल्लीआबो चान्स होदोंमोन स्टेटआबो चान्स होदोंमोन नाथाय बिथांमोना लास्ट 5 इयार्सआव मावनो हायाखै बेयावबो पाब्लिकफोरनि मोनसे माने फोथायनाय बे फोथायनाया दिनै खम जानानै फैदों दा बे माखासे भिउखौ नायनानै जोंनि लाइमोनफोरनि दि लास्ट 5 इयार्सआव गोबां माने पस्टफ्रा खालि जानानै दं रिटायार जानानै दं दिनै हमना लादों मोर देन लाइक 3,000 माखासे भेकेन्सिसफ्रा दं बेखौ लास्ट 5 इयार्सआवहाय बिथांमोना दिनै जि आसा होदोंमोन बेखौ दिनै मावफुंलांनो हायाखै
नाथाय बेयावहाय जोंनि बर' लाइमोनफोरल' नङा जोंनि बिटिसि ओनसोलनि लाइमोनफ्रा जोबोद खहा जानानै फैदों जे नोङो सोरबा 40 बोसोरनि बै समाव 2020आव नों 2025 सिम 5 इयार्सनि गेजेराव 40 बोसोर 45 बोसोर जाबाय 45आ दिनै 50 बोसोर जाबाय दा जोंनि एज लिमिटेशनाबो मोनसे बारनानै मा जाहैबाय जोंनि मोननांगौ जोंनि लाइमोनफ्रा साख्रिखौ मोननो हायाखै गोबां बेफोरबादि जे आसामोन बे आसाया दिनै मोगथां महर मोननो हायाखै बेखायनो माखासे आद्रा थानाय आं दहायबो जि होनदों बे बिश्वनाथ आरो सनितपुर डिस्ट्रिक्टखौ इनभल्भ खालामनांगौ आरो बिथांमोननि जे एडमिनिस्ट्रेसनखौ रायजो राजाखौ बिटिसिआव सोनानै जों नर्माल भाबै 6 शेड्युलाव जे माखासे राइट्सफोर मावनांगौ बेफोरखा आद्रा दङ जे दैमारि बिथांखौ बरनायनि आद्रा दङ दा गोबां माखासे जि एक्सपेक्टेशनफ्रा दिनै दानि जि प्रेजेन्ट रुलिं गभर्नमेन्ट बिटिसि गभर्नमेन्टआव दिनै सोनारनानै थादों बेखायनो बे पाब्लिकफोरनि जि मोनसे भिउ बे भिउआ जाहैबाय डेभेलपमेन्ट आरो जाहैबाय माखासे जेंनाफोरखौ बोस्रांनो थाखाय दि मोनसे आसा काउन्सिलाव जेरै होदोंमोन दा बिथांमोनाबो बांसिन मेजरिटि भट्स मोननानै आसाम गभर्नमेन्टखौ एलायन्स गभर्नमेन्ट फर्म खालामनानै मिनिस्टार्सफोर मोननानै माखासे जेंनाखौ मावनायनि जे मोनसे ट्रास्ट महिलारि बिथांनाव जि नुदों आंनि भिउनिफ्राय बेखौ दिनै बेखायनो दे जै जानायनि चान्सेसआ पसिबिलिटिसआ बिपिएफआ बांसिन दं थांनाय बड'लेण्डनि बिसायख'थियाव बिपिएफआ मैखोमै देरहादों 28टा सिट देरहानाय सरकार दादों आरो इउपिपिएलआ मोन 7ल' मोननाय जादोंमोन आरो बिजेपिआ मोनबाल' दा बेबायदि मोनसे हालत जादोंमोन आरो बिनि जाहोनखौ हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफआ इसेबां मानि सिट देरहानाय बिनि जाहोनखौबो एपिबिनि जाहोन होननानै खायसेबा बुंनो नागिरो जे इउपिबि जुदि आफाद गैयामोनबा इलेक्सनाव ओंखारामोनबा बिपिएफनि देरहानाय इसेबां जायामोन एबा इउपिपिएलआ गावसोरनि माखासे सापर्टखौ खोमानो गोनां जादोंमोन बेबायदि बुंनाय जादों दा नोंथांमोना गुबैयै इउपिपिएलनि सुथ्रु बेनि बेलायाव आं थोंजोङैनो बुंगोन जों रावनिबो सुथ्रु नङा एपिबि हिसाबै जों रावनिबो सुथ्रु नङा रावनिबो लोगोबो नङा जों सुथ्रुबो नङा खिन्थु आदाया जि बाथ्राखौ बुंबाय दिनै रिजाल्टआ मोनखांनायनि उनाव बेखौ बुंनो बाध्य जाबाय जे जों जुदि एपिबिखौ जोनोम होआमोनब्ला बिपिएफआ इसेबां मोननाय नङामोन जोंबो देरहाबावगौमोन हयथ' बिस्रा बे साननाया थाबाय बिसोरनियाव खारन जों जि बाथ्राफोरखौ बुंबाय डाइरेक्टलि बिसोरनियाव नांहैदों एपिबिआ जिबायदि बाथ्राफोरखौ लानानै रायजोनि खाथियाव हाबदोंमोन बिसोरनियाव नांहैदों बोरैबायोब्ला जोंबो नंगौ बायदि मोनो जे एपिबि जुदि जोनोम मोनामोनब्ला बिपिएफआ इसेबां नाम्बार मोनगौमोन ना मोनामोन जोंबो मालाबा सानफ्लांदों आरो जों जोनोम होनायनि थाखाय 28टा गाहाम नाम्बार मोननायाव जोंनिबो माबा मोनसे सहायदों नामा बिदिबो जोंबो बोरैबा मोनदों माब्रैहाय मोनदों जोङो बेखौ खारन नायबाय बिटिसिआ गाज्रि अबस्थायाव थांथारनोसै आरो बेखौ बासायथारनांगौ बिदि हिसाबै बिटिसिनि रायजो राजाफ्रा गिखांनानै थाबाय बर'फोरनि गेजेराव 3 पलिटिकेल पार्टि जाबाय जों 3आव बावसिगोन गेजेर गेजेर जोंनि थैजों बायनानै मोननाय मोनसे सिस्टेमखौ सोरबाया लांसिगोन बे रोखोमै गोबां मेलेमजिबि सुबुंफोरा गिबाय आरो गिनानै जों एपिबि हिसाबैथ' गोदान जोंहा रावनिबो सुथ्रु गैया रावनिबो जों गाज्रि मावफेराखै बेवहाय दिनै जोंखौ काउन्टआव लाबोआखै बिपिएफ आरो इउपिपिएलखौ सुनायबाय बिपिएफनि 5 बोसोर गभर्नमेन्ट नायबाय इउपिपिएलनि 5 बोसोर गभर्नमेन्ट नायबाय आरो बिपिएफनि 17 बोसोर गभर्नमेन्टखौ नायबाय उजना बांसिन बिपिएफजों फैदों गिनानै जों गावस्राबाय 3 जानोसै गेजेर गेजेर जोङो बिपिएफखौ पावाराव लाबोफिनसै गोबां जायगाफ्राव बेबायदि रिपर्टखौ जोंबो मोनफाफिनदों इलेक्सन जोबनायनि उनाव बेबायदि आंखौथ' 4सो गामियाव बुंनाय जे समा फंबाय नोंसोरनि थाखाय नंथ'आ फैगोन नार्भास जानाङा बिसांहालागै बुंनाय आरो थ' बिदिहाय जोङो बुंनो हायो बे बाथ्रायाव 100% सैथो गैयाबाबो माबा मोनसे दङ सोरबाया बे रोखोमैबो साननानै दुखु मोननानैबो थाबाय आच्छा बेहाय मोनसे कुइसन दङ जे नोंथाङा बुंदों जे प्रमद बर'आ 5 बोसोर जुदि खुंथाय दंमोन बे समाव बिथाङा रन्जन दैमारिखौ बख'नायनि चान्सेस दंमोन बख'नो हायोमोन नाथाय जेबो रल प्ले खालामाखै दा बेनि थाखाय नोंथांमोना सुथुर जानानै थादों सुथुरथ' जोङो सुथुर होननानै बुङा जोङो खिन्थु बाथ्राया मा दायित्व दंमोन बिहा सिगनेटरि हिसाबै बिसोरो गभर्नमेन्टनाव जिरायबाय गावजोंनो एखेलगे दिल्लीयाव थानानै साइन खालामनाय दायित्वआ दंमोन आरो जों माखासे फोरमानफोरखौ मोननायखायसो दिनै बिनि गोरोन्थिखौ जों देखायनानै होदों जों रावनिबो सुथ्रु नङा बे गोरोन्थि मावदों बेखौ जों रायजोनि गेजेराव दिन्थिदों खारन बिथांमोना महर खोबनानै गावखौ साधु देखायनो नागिरबाय थायो थ' रायजोआ मिथिनांगौ
बिथांमोन बायदि दैदेनगिरिया सिङाव माबायदि खामानि मावनानै सोरखौबा बिपदाव खोख्लैनानै दोनदों दिनै जोंहा गोसोआव दङ हारिमु बिथां आरो आं BKWSCनि मानगोनां UBPOनि सिगनेटरि बेनो सार बिथांनो जों जिरायदों जेब्ला UPPLआ गभर्नमेन्ट खुंबाय BTCआव माखासे समनि उनावनो जों बिथांखौ गुवाहाटियाव लोगो लादों बेयाव बिथाङा मोजां जोंनो बाथ्रा बुंदोंमोन जे जोङो सिगनेटरिफोरा ज' जानानै दिल्लीयाव जोङो हम मिनिस्टारखौ जों एप्रच खालामनोसै जोंजों लोगोसे साइन खालामनाय सिगनेटरि रन्जन दैमारि सारा दिनैसिमबो जेलाव दङ बिथांखौ जों मोजां खरङाव लाबोनायनि थाखाय जों खामानि मावनो आं प्रमद बर'खौ बुंबाय फंबाय मानोना BTCआव थाखा फैसाया बेहा बांसिन फान्डफोर थायो आरो बे लिडिंखौ बिथाङा लानो हायो बेवहाय बिनोनो दायित्व होबाय जों जयै थांनानै सिगनेटरिफ्रा हम मिनिस्टारखौ जों रिकुवेस्ट खालामगोन थाबैनो जागोन जोंनि बे खोथाखौ बुंनाय खिन्थु सम बारलांनानै जों जेब्ला खबर लाबाय खुनु गुरुत्व लायाखै प्रमद बर' बिथाङा गारनानै दोनबाय जोंहा गोबां प्रुफ दङ हाइकर्टआव जेब्ला जोंनि केसा थांबाय सारमोननि CBIनि केसा बेनिफ्राय ट्रायलफ्रा जायै जेब्ला आर्गुमेन्ट जाबाय आर्गुमेन्टआबो जोब्बाय जाजमेन्टआ होथ'वाखै मथा मथि 1.5 माह 1 माससो सम लादों हयथ' जानांगौ कर्टआबो गभर्नमेन्टनिफ्राय माबा मोनसे सिगनेल फैगोन नामा बेखौ नेनानै दङमोन खिन्थु जेबो फैयाखिसै लास्टआव लवार कर्टआ जि जाजमेन्टखौ होदोंमोन एज इट इज जाजमेन्टखौनो दोनफाफिनबाय बिनि उनाव अखा हाखांना खफ्रि हमनाय बायदि प्रमद बर' बिथां आरो गोबां UPPLनि दैदेनगिरिफ्रा गुवाहाटि हाइकर्टनि एडभकेट जेनेरेलखौ लोगो हमहैनानै फावथिना खालामफ्लानाय बेफोरखौ दिनै जों नुदों आरोथ' बांसिन लामाया दंमोन बिथांमोना खारन सिगनेटरि एखेलगे साइन खालामदों आरो जाय सुक्तिखौ सान्तिनि सुक्ति होननानै डिक्लेयार खालामदों इन्डियानि प्राइम मिनिस्टारा थ' बेयाव बांसिन लामाया बिथांमोनहा दंमोन खिन्थु गोसो होनानै मावाखै जायनि थाखाय समायसायैनो थादों आच्छा गमामायैनो मोन 15 बियाबाव UPPLआ बिजाथि फसंदों मोन 15आवबो देरहाबाय एबा साथाम साब्रै देरहाबाय UPPLआनो NDAआव बाहागो लानायनि चान्सेस दङ बे बेलायावहाय नोंथांमोननि रला मा जागोन हारिमु नाय दिनै जोंनि BTC हालामाव थानाय आं दहायबो बुंदों जोंनि BTC हालामाव थानाय रायजो राजाफ्रा गोबां सजागत आरो गोबांखिनि एनालाइसिस खालामदों जोंनि हालामा जुदि जौगानांगौब्ला गावबा गाव ओनसोला जुदि जौगानांगौब्ला बे जौगालु खामानिफ्रा काउन्सिलनि गेजेरजों जागोन मानो होनना बुङोब्ला सासे MLA नि बाजेटआ इयारलि 1 crore बारा जाया बा 1 crore मोनसे बिधान सभा समस्तिखौ बोरै जौगालु लाबोगोन दिनै बिनिखायनो बिथांमोनखौ देरहाहोआ आरो आदानि सोंनायनि फिननाया बेनो जे UPPLआ जुदि बांसिन मासि देरहानानै बिथांमोना जुदि NDAजों जुदि थांनानै गभर्नमेन्ट दायोब्ला जोंहा बेयाव बुंनो गोनां खोथा गैया बिथांमोना NDAजों थांनानै गभर्नमेन्ट दायो ना अपोजिसन जानानै थायो जोंहा बेयाव बुंनो गोनां खोथा गैया जों स्ट्रिक्ट फरवार्ड जोंनि मावनो गोनां खामानिखौ जोङो मावलांगोन आरो जोंहा फोथायनाय दङ जिहेतु प्रमदनि सायाव जोंहा फोथायनायानो गैखाला 5 बोसोर जोङो नुबाय आरो जों दिनै फोथायनाय दङ हाग्रामा महिलारि सारा जोंनो खोथा होनाय जिहेतु दङ जे आं पावाराव फैयोब्ला आं नोंथांमोननि गासै समस्याखौ समाधान खालामनो थाखाय आं नाजागोन थिग बेबायदिनो बिथाङा दिनैबो खोथा होदों आरो सावरायगासिनो दङ आरो बिनि गेजेरजों गासै जोंनि समस्याया समाधान जागोनखौ जोंहा मिजिंथिदों आरो जोंहा बिथांनि सायावनो फोथायनाय दङ बिथाङा बबे लामाथिं थाङो जों बे लामाखौ नोजोर बोनानै आगान सुरलांगोन आच्छा बेखिनियाव आरो बड'लेण्डनि बाथ्रा फैदोङो सेपारेट स्टेट बड'लेण्डनि बाथ्रा फैदोङो सेपारेट स्टेट बड'लेण्डनि दाबियाव एकदम अरथाबबाय थादोङो बनसुआ नोंथांमोना बे गोदान गभर्नमेन्टनि सायाव मा आसा दङ बर' माहारि फरायसा आफादा जोनोम मोनदों 2022 7 फेब्रुवारि दा थोंजोङै जोंनि 2020नि उनावहाय जेब्ला जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि NDB आरो भारत सरकार आसाम सरकारनि गेजेराव सुक्ति पिस एग्रिमेन्ट जायो फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ जेब्ला बुङो बर' हारिनि जेसेबांमोन आलादा रायजो सेपारेट स्टेटआ बेनो जोबथा आरो बेनो खेबसेयैनो होननानै सुक्ति खालामहोयो अब्ला बेवहाय जोंनि बर'फोरा खुनु सेटिसफाइड जायाखै बेखायनो जोंनि बर'फोर बेसेबां एक्स रिभलिउसनारिसफोर दं जेरै एक्स BLTफोर एक्स NDB एक्स भलन्टियार फर्स आरो बै समनि एबसुनि सिनियर वर्कार्सफ्रा दिनै बे बनसुखौ दानाय जादों दा बिनि गेजेरावहाय एक्सपेक्टेसना बेनो दे गोबाव सम बोसोरनि आगोल जोंनि बर'फ्रा मुभमेन्टखौ खालामबोबाय गोबाङानो मुंख्लं जालांबाय गोबाङानो सोरबा जिनाहारि खालामजाबाय बिमा गोमाजाबाय बिफा गोमाजाबाय
जोंनि बर' लाइमोनफ्रा दिनै आलाय सिलाय बुथार जाबाय सोरबा जेल जानांबाय दा बे सुप्रिम सेक्रिफाइस खालायनायनि उनावहाय जोङो दिनै मोनसे काउन्सिलखौ लानानै सिरि थानांगौआ खुनु दिन माने बियो रायजोफोरनि खुनु एक्सपेक्टेसन नङा खुनु सेटिसफाइड मोनसे आनसार नङा बेनि थाखायनो फिन मोनसे सोमावसारफिननायखौ आसा लानानै बे मोनसे फरायसा आफादखौ दाफिननाय जादों जोंनि बुद्धिजिबि इन्टेलेक्सुवेल्स बिथांमोना नाथाय लास्ट 5 इयार्सआवहाय 2022नि गेजेराव जेब्ला जों सोमावसारनायखौ जोङो जुरिजेनदोंमोन बेवहाय थोंजोङै जोंनि आसामनि असमिया इन्टेलेक्सुवेल्स बुद्धिजिबिफ्रा जोंनि लकेल गभर्नमेन्ट लास्ट 5 इयार्सनि गभर्नमेन्टखौ प्रेसार होनानै एबा जोंनि फरायसा आफादफोरखौ प्रेसार होनानै जोंनि सायाव अयथासार खालामनाय जोंखौ सारासास्ति खालामनाय पुलिस एसपिनाव लेंहरनानै मेन्टेलि टर्चार खालामनाय जोंनि सेंग्राफोरखौ जेलाव सोनाय जोंखौहाय सोरबा आफादफ्रा इन्डिभिजुअल्स माने बर' हारिखौ मोजां मोनग्रा व्यक्तिफोरखौ दिनै जोंनिफ्राय जानगाराव दोननाय बे लास्ट 5 इयार्सआव जोङो मोन्दों जों दिल्लीसिमबो जोंनि आसामनिफ्रायनो जोंनि बिटिसि ओनसोलनिफ्रायनो खबर थांनानै जोंखौ दिल्लीयावबो धरनायाव जोंखौ जेलाव जोबदों दिनै जों उदालगुरि बादे बाक्सा बादियावहाय जोंनि ओनसोलावहाय जोङो सेपारेट स्टेटनि जों आन्दलन खालामनांगौआवबो जे भारतनि संबिधान जोंहा जे मोन्थाय दंमोन बे मोन्थायखौ जों लास्ट 5 इयार्सआव जों मोननो हायाखै दा जोंखौ पुलिस मिलिटारिफ्रा प्रेसार होदों जोंखौ सिगिदों दा बिनि गेजेराव जोङो दिनै एबार गोदान गभर्नमेन्ट फैनानै जों 5 इयार्स 6 मास जाबाय दि जोंनि पलिसि खालामनाय जोंनि जि बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि सायाव जों साननाय मावनाय बेयावहाय खुनु जोंहा हेम्पार गैयाखै बाट जों सापर्ट मोनदों पुलिस डिपार्टमेन्टनिफ्राय जे नोंस्रा संबिधान बादि मोन्थाय दङ जोंहा बेयाव आखाइ गैया होननानै थारमाने इट्स ए इउटार्न दा बेखायनो जों आसा खालामदों जिहेथु जोंहा दिनै लास्ट 5 इयार्सआवहाय जोंनि बर'फोरा माखासे जि गभर्नमेन्टआव फैनानै जि माखासे जोंनि पावार्स एन्ड फांसन्सफोर जिहेतु बर' हारिनि सिनस्रिखौनो फोजोबनायनि जि षड़यन्त्र बामोन असमियाफ्रा आरो बिनि गेजेराव जोंनि जि लकेल गभर्नमेन्ट दं बिथांमोनजों माने मोनसे टेबोलावनो जिरायनानै एखे सिन्था खालामलायनायखौ जों नुनायाव जों थानो हायाखै मानो होनोब्ला दिनै जि इक'नमिमोन बर'फोरनि जि थाखा फैसाखौ बिसोरो थोंजोङै दिनै सिनस्रि बुफायग्रोदों आरो जोंनि बर'फोरनि बिजनेसमेन बिथांमोनखौ दिनै एसपिनि थ्रुयै सारासास्ति सोरनावबा 25 लाख 1 कौटि डिमान्ड खालामनाय पुलिस डिपार्टमेन्टआ माने बेफोरबायदि टर्चार खालामनायाव दिनै जोंनि जातिखौ फोजोबस्रांनायनि जि षड़यन्त्र बेखौ थोंजोङै जोंनि इयुथ्सफ्रा लाइमोनफ्रा जों मोजां मोनाखै आरो नायनानै थानो हायाखै बेखायनो जों सोमावसाराब्ला जों आन्दलनखौ लांफिनाब्ला जों मालाबाबो सुख सान्तियै एबा जों बिखा फोरदानानै बर' हिसाबै जों थांनानै थानो हानाय नङा नैबे आसामाव बेखायनो जोङो जोंनि जि स्पिरिट दंमोन लं स्टेन्डिं डिमान्ड अफ द बड' पिपल दिनै मुंख्लंफोरनि आद्रा थानाय जि सिमां आरो बर' हारिनि देरसिन सिमां आलादा बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ जोंनि मोनसे गोदान जोलै आरो जोलैसाफ्रा लांफिननांगौ होननानै जों सिन्था धारना खालामनानै जोङो जानजि खाफ्रानानै जों मोसा फिसाबादि नेरनानै जों आवगायबोदों बेवहाय जों खुनु गिनाय गैया लाजिनाय गैया मानो होनबा दानि गोदान दि जेनजेट बुंनो थाङोबा जेनजेट दि दानि निउ जेनेरेसन्सफ्रा हिस्ट्रि होनदों ल' होनदों दिनै संबिधान होनदों कनस्टिटिउसन अफ इन्डिया गासैखौबो दिनै मिन्थिनानैसो दिनै आन्दलन खालामनो फैदों बेखायनो जोंहा मोनसे हाइ एक्सपेक्टेसन दङ मानो होनोब्ला दिनै मानगोनां बिटिसिनि चिफ महिलारि बिथाङाबो गाव सासे बिग्रायारिमोन आरो बिथांमोना दिनै आन्दलन खालामबोदोंमोन जोंनि बर' हारिनि देरसिन सिमां बै बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ आरो बिथांमोना फैबाय थानाय समाव जे बनसुनि जि सोमावसारनायाव जेबो हेंथा होआलासिनो बिथांमोना जोंनि बर' हारिनि देरसिन सिमांखौ जाफुंसार होनायाव बियो सापर्ट होगोन होननानै जोंहा मोनसे हाइ एक्सपेक्टेसन दङ जों गोबां सावरायबाय आरो सावरायनो गोबांथार दंबावो अब्लाबो जोङो दिनै समनि थागिदायाव जोङो बेखिनियावनो जोंनि दिनैनि सावरायनाय हाबाफारिखौ दोनथ'नो सिगां जोङो फैबाय थानाय समावहाय आरो गोबाङै रायलायनो खाबु मोनगोन बेखौ मिजिं लाबाय बेखिनियावनो जोंनि दिनैनि बे सावरायनाय हाबाफारिखौ फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय खुलुमबाय